ओइ मादै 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 हाब दंना गैया जाखोब्रा मानसिफ्रालाय ओइ आसल सोर गोदान जालायखोब्लाय बेनि थाखायनोथ' आं लिंबोदों लेंबोनायावबो गावहा फैनो नागिरबावा दा नुवाखै नों बिसिबां मोजां आइटेम हैद आंहासो फैयालाबा थाबा आन्दायबायमोनलै र' स्टार्टआव दानि जों जौ लोंनो फैदोंमोन जौ दंना गैयामोनथाय जारौ नों 18 जाबायमोन दा औ आदा जाबायमोन हामथारबायलै जारौ उनाव नङाबा आंहा बिराद जारला जाथारगौमोन आच्छा जारौ नों मबाइल दंना गैयालै दङ आदा दानि जुगालाय उन्दै गिदिर बयनावबो मबाइल थाखायोना नाथाय रायज्लायग्रासो गैया माने लाबार गैथ'वा औ आदा हाब बाहागि माहाय थाङामोनब्रा नै माथो लावगासोलाय नै आलु लायदोंमोनलां एसे बारियाव गायनो होननानै ओमफ्राय माथो बेरे फुंजानि बाज्रेदलायथारखो औ नङालै बाहागि माने बै नोंसिनाव थानाय सिख्लाया सोरलै दहायलै आदा जों मिन्थियाखैमोन नोंनि हिनजाव होननानै आरो नों आंखौ बिदिसो होनबावदों बे आंनि हिनजाव नङा जाम्बा सैमा बे आंनि बिनानावसो मिन्थिबाय नोङो ओइ जारौ बे रुबायाला मोनसाय दानना हरजोब आं बिसोरखौ माबायदि मानसि बिलाय बिसासबो गैयालै खारदो फान्थाव खारदो